जारलालै खम जारला गावखौ फोसाबालासिनो मालायखौ बेबायदि जानला मोनला भिडिअ लाबाय थाग्राया खम लासिंसिं दा रायजोफोर दा दुनियानि जाम्बा मानसि दुनियानि बुरबक होनबा बेनो आरोखि दा हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय दा आंनि गोसोखौ आं दिनै बिराद मोजां मोनदों आरोखि सासे मानसिनि सायाव जे आं भिडिअ लाबोदों नोंथांमोना दा मोनथिगोन भिडिअखौल' नायबाय था आरोखि जोबजासिम नायला नोंथांमोना दे नोंथांमोना दे मोनथिखाबाय जे नुखाबाय जानो हागौ दे ससियेल मिडियाआव दे भाइरेल जाखाबाय बे मानसिया बे जाम्बाखौहाय आं सिगाङावबो भिडिअ बानायखांखाबाय आरोखि मालायनि सायाव भिडिअ बानायग्रा नों बे मानसियानो जाहैबाय मैदोम बसुमतारी एमजेनि न'खरखौबो बिराद हालाय हाफाय खालामदों आरोखि नाङा फाङा गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायनानै आरो बेल' नङा गोबां भिडिअ बानायदों मालायनि मैदोम बसुमतारी आरोना बे लोगोफोर बुजानाया इनि हिन्जाव गोसथोनानै बोरै जादों होनखो होजाबाय आरोना नै दाख्लिनिफ्रायनो बे भिडिअआ बिराद भाइरेल जागासिनो दं आरोखि आं भिडिअ लाबोनो गोसो गैयामोन रायजो राजा नोंथांमोन दा आङो गोसोखौ बिराद खुसि मोनदों आरोखि आं खुसि मोननानै दे रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि नोंथांमोननि सिगाङाव दे आंबो मालायनि सायाव भिडिअ लाबोनाय जेबो दरखार गैयामोन आरोखि बुजाबाय आइदि होनलायनाय आंथ' बिराद मोजां मोनदों इन्टारेस्ट मोनदों बिराद खुसि मोनदों सिगाङाव आं मोननै भिडिअ बानायदोंमोन मैदोम बसुमतारीनि बादै एमजे बसुमतारी बिथांनि बिसिखौ इनसाल्ट खालामनाय गोदाव सोराव माबा 6 मासनो 2 मासनो बेलेग केसाव दा हिनजाव बुरिजों हमजानानै बुजाबाय आरोखि हिनजाव बुरिजों बेलेग केस जानानै रायजो राजाफोर बुजाबाय होसोजाबाय खम होसोजादों भिडिअआव नुदों उदै गेन्द्रा खारलायदों आसला खारनो हाया मावा दाङा जाग्राना थप खामानि दामानि मावा जेबो बेफोरबायदि मानसियालाय बहाथो खारनो हाखवा खम खारदों आसला बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो दा मैदोम बसुमतारी नोंथांखौ आं फंसे खोथा बुंहरगोन आरोखि दा नोंथाङा सोलायथारदो आरोखि बेफोरबायदि कन्टेन्ट दा लाबोसै मोजां कन्टेन्ट लाबोदो मटिभेसननि कन्टेन्ट लाबोदो बा रायजो राजाफ्रा नायनानै मोजां मोनो एसेबाबो थुलुंगा मोनो बर' हारिनि सायाव बानाय नोंथाङा जुदि साननो हानाय गोहो दंबा बर' हारिनि सायावबो भिडिअ बानाय एसे बा एन्टारटेनमेन्ट बानाय गोबां दं आरोखि कन्टेन्टआ आं बिराद खुसि आरोखि दा बिथाङा बुजानायनि थाखाय बुजानायाबो आरो बेलेग केसाव बुजादों हिनजाव बुरिनो खम जारला थोर्स रायजोफोर मानसिया अमा माखा एसे खारनायखौबो आं बिराद मिनिनो ओंखारदों आसरित खम खिनो ओंखारा खारनो हाखवा गेन्द्रा गामसा गानबाथ' बे गुलाजोबखागौमोनदां लंपेन्ट गुहां जालायथारदों खारनाया मोदोम गोनां ना मानसिया एसे ओंखायनोसो थाबथादों बियो लंपेन्टफ्रा आरो आं मोनसे खावलायगोन रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो मैदोम बसुमतारीखौ बुंगोन आरोखि रायजो राजाफोरनाव निमाहा बिथारनांगौ आरोखि निमाहा बिनांगोन नोंथाङा
दे मालायनि सायाव भिडिअ लाबोनाय मालायनि न'खरखौ सिलिंखार खालामनाय जिखुनु रायजोफोरनि सायावनो नोंथाङा निमाहा बिनाय मोनसे भिडिअ लाबोबानो गोरोन्थियाथ' जाखायो नालाय बयहाबो गोरोन्थियाथ' मावफ्लांखायो जेनेबा नोंथाङाथ' गोरोन्थि मावबाय मालायखौथ' बुजियासै नों मालायनि गोरोन्थिखौथ' दा नोंखौ आंनो बुंबावबायसो गोरोन्थियाथ' नों मावफ्लांबाय दे खायसे मानसिफ्रा गोरोन्थि हाबा मावनानैसो सेन्सआव फैयो आरोखि नोंथाङाबो सेन्सआव फैदो नोंथाङाबो दा गोरोन्थि हाबा मावबाय कमला सिं बिमा बिफा जाथि खुरमा बाय बाहागि रायजोफोरनि सिगाङाव निमाहाल' बिदो आरोखि गोरोन्थियाथ' मावखायो नालाय जाफ्लांखायो नालाय दा खनसे खननैखौ निमाहा होगोन रायजोफ्राबो बयबो माबायदि मोनखो बुजानानै आयदै आयदै होनलायलायनाय बेसेबांबा गोजान गोजान खोनालायदों माथो नों खारनाय गेन्द्राद्रा खारलायलायनाय बिराद मोजां मोनबाय आं नोंखौ बुजानानै बेबायदि नुनानै बिनि थाखायनो आं दा नै भिडिअ लाबोथारबाय रायजो राजाफोरनि सिगाङाव